Nungguin nih, nabli berondong punya nabli sini mah dia ke. Ratul ada nama. Fंबाय आंखौ खालामबाय थाखानायसो फंबायसो ओमफ्राय बेवाइफोर संनायखौ मोनजाबाय आरो आंहा नै गैया जारलाफोर बवा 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 नो नै इथिं नै इलाय होथारगोन दे इयो लोगोफोर आंहा दायो फुजा होखांबाय आरोना ओमफ्राय हाम्फेया मा संनो नागिरदोंथाय आङो मैया खुसिया जावनानै लायदोंमोन आया गैला माथो खुसिया होबायदां नै खुसियाजों अन्थाइ बाजाब आरोना अन्थाइ बाजाबा बबेयाव मिथिया नै अन्थाइ बाजाबजों खुसिया दिनै ओमफ्राय नैबेयाव मा दं आव नै सिंखावरि ना बालाबोथिया आरो ओमफ्राय नै बेहाय माबा बे संबाय थानाया माथाय थाइगिरजों ना नै देलाय नाखौ हायलाय नायनां हायो नामा नालाय बोरमाया दिसटार्बथार नोंना फिसालाया ना मागुरालाय इलाय ना मागुर ओमफ्राय थाइगिर ना गोरिबो दं गोथाव जानोसैलाय दिनै ना बोरमायाबो अदाबावनो थाफै जाना नायलाय नोंबो जागोन नामा ना मागुरखौ ओइ नोंबो जागोन हो नोंबो ना मागुर जागोन ओंखायनो थाफैदों गाइखेर होआखै बेनो ना नैलाय थिंसो बवा नो नै इथिं नै इलाय होथारगोन दे इयो नायलाय सौख'बावगोनसो बे नै ओइ इदि सौख'राखै न मोजांबो जाया साला इलाय गैला नांबावगौ र' मा होनदों आफाया गंगार दुन्दिया भुटानावसो मोनदां माथो गंगार दुन्दियाखौ र' भुटानाव लायनां गंगार दुन्दिया नैलाय इदि आरोना गंगार दुन्दिया नैलाय बुथियाफोरखौसो गंगार होनो जोंना बेखौ बिराद मोदोमो इयो ओंख्रियाव होबा सबाइ ओंख्रिफ्रावबो होनो मोजां साम' सबाइ बेहाय मोजांथार सुनोसै खानानै थ' लोगोफोर नै खुसिया मोनहां जाबाय आरोना नै जाथावथाव जाखाबाय अन्थाइ बाजाब होनानै मा होखोथाय अन्थाइ बाजाब खुसिया बिराद गोथाव जागासिगोन ओमफ्रायहाय थाइगिरा मोनहां जाबाय दां माथो ना थाइगिर ना लागाव थाइगिरा दंबावोसो थाइनै दंबावोसो नै लोगोफोर थाइगिरा नायाव होनानै आग्लायनाय दंबावो आरोना थाइसे थाइनै थाइथाम नै खुसियाजों अन्थाइ बाजाब थाइगिरजों ना ओमफ्राय नै नारें नाब्ले berondong punya nabli sini mah dia ke Ratul ada nama फंबाय आंखौ खालामबाय थाखानायसो फंबायसो ओमफ्राय बेवाइफोर संनायखौ मोनजाबाय आरो आंहा नै गैया जारलाफोर मासिया मोजां हाना होफैदों नै माबायाबो सामब्रामाबो थाइबें
ओमफ्राय हांसो बेदर हांसोजों आलु ओमफ्राय नै आंनि थाखाय फिनानै दोनदोंमोन आरोना लास्ट गोदि माने माबा माइब्रानि गोदैनो हाम्फेया ओमफ्राय आंखौ नेगासिनो बडिगार्ड बायदि लोङाथ' आङो बे बुंनाय नङाना माबासो राइस बियारसो